खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 सेप्तेम्बर 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां रोंगौथि बांगोन गुबुनजों बाख्नाय जागोन गोबां मोजां खाबु फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आया बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गुबुनजों अनसायजागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा गोजोननि आंखाल जागोन सोरबा खाथिनि सुबुङा दुखु होगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन समाजाव दिनै अदेबानि मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोआव जिंगाया बांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै उरां फारां जागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां सोरनिबा हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन आरो गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आया बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां नाथाय अब्लाबो गोसोआ जोबोर जिंगायाव गोग्लैनांनो हागौ गोबां धोन मोननो हागोन गोसोखौ दिनै आला खालाबो मोनगोन माखौबा साननानै गोसोआ दिनै जोबोर दरसि जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन गोदान खामानियाव आखाइ होनोबो हागोन सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों बाख्नाय जागोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन गोबां मोजां खाबु फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनोबो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां
अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव दिनै बयजोंबो अनसायजागोन आरो मान मोननो हागोन। बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोनि लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोबां मोजां खाबु फैनो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। अदेबानि मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङै मावफुंनो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सोरनिबा सायाव फोथायनो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन आरो आरजिनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंसारगोन। देलायनो रोंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै बहाबा लोगो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा
दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै जाफुंसारनो मावफुंनो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।